हेलौ लोगोफोर गुड मर्निंलै ओमफ्राय आङो दा फुङावनो माने ब्लग स्टार्ट खालामदों आरोना ओमफ्राय एसे नोंथांमोनजों सेयार खालामनोसैलाय आं दिनै माने फार्स्ट टाइम बुट डाउन खालामहैदों आरोना एसे एक्सारसाइस खालामहैदों एसे आं दिनै एसे माबा माबि खालामगोन आरोना एसे देहाफोरखौ फ्रात फ्रिट खालामनो आरोना फुङावनो बेखायनो सिखारबाय आङो स' नोंथांमोना माने ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जायफोरा माने चेनेलाव गोदान बा साबसक्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअफोरखौ ओमफ्राय आं दा खानाया बेबायदि सिनबाय आरोना लोगोफोरनि नोंथांमोना मोजां मोनगोन बा कमेन्ट खालामहर आरोना माबायदि मोनदों दिनैनि लुकआव नोंथांमोना बुंहरबाय खानाय सिननानै ला होनायखाय आङो दिनै खानाय सिनबाय आरोना मैयानो सिननायदों ओमफ्राय आं माने ब्लग लानाय जायासै माने ओमफ्राय स' जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ नायबानो जाबाय आरोना ओमफ्राय गाज्रि कमेन्ट खालामग्राफोरनि सायाव अननानै गाज्रि कमेन्ट खालामनाङा ओमफ्राय आंनि रायज्लायनाया माने सिगां समनिफ्रायनो बेबायदिनोखा ओमफ्राय आङो ट्राइ खालामगोन चेन्ज खालामनो एन्ड आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बुदां खालाम जिम खालामनोथ' आंना एथ'ग्राम मोदोम गैयानो ओमफ्राय आं दा जिमखौ लानो हाथ'नाय नङा माने मोदोम जायोबा आं लानो हागौ ओमफ्राय आं दा एसे न'आवनो आं प्रेक्टिस खालामनो नागिरदों जि माबा मा होनो बुट डाउन खालामनो एसे एक्सारसाइस दारिया आंना दारिया दारिबो रज'बाय दारि गैया होननो मोना नै दारि दङ ओमफ्राय आंना रायज्लायनाया गोदोनिफ्रायनो बेबायदिनोखा माने आंना गोदोनिफ्रायनो बेबायदि रायज्लायनाया आरोना थावसो फुनदोंमोन आङो कक'नाट थावसो माने फुनदोंमोन आरोना गुस्थिया आंना गावदोंमोन आरोना एसे ओमफ्राय बेखायनो आं फुनदोंमोन आरोना ओमफ्राय जोंनाय नुदों माने लाइटनाव जोंनाय नुयो आरोना दाबो जेबो फुनाखै जास्ट मोखां सुनाल' खानाय एसे खानस्रनानै माबादों आरो मानसिखौनो माबा फुटबल गेलेग्रा नुखाबाय आरोना सोरबा बुंहरदों आरोना फुटबल गेले जिम ला होननानै ओमफ्राय दा माने फुटबलखौ गेलेगौ नाथाय आंना माने गामियाव माबा दङ फिल्ड दङ ओमफ्राय सानफ्रामबो गेलेग्रा नङाना नङाबाथ' गेलेनो हागौ जे आं सिगां समनिफ्रायनो गार्ल्सनि ड्रेस गाननानै मोसानायखौ बारा टाइम मोनामोन दा सोलोंफिननांगौ जाबाय आरो माखासे खामानिखौ आङो दा माने माखासे भइसनि माने खामानिखौ माने सोलोंनो आङो दा एसे बुट डाउन खालामनोसै आरोना लोगोफोर स' नोंथांमोना माने आंनि एसे प्रेक्टिस खालामनायखौ नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय आं दा बुट डाउन खालामनोसै One, two, three, four, five, six, seven, eight. Oh, स' लोगोफोर आङो दसबार हादों आरोना ओमफ्राय आंना बुट डाउन खालामनाया जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्टआव लिरहरबानो जाबाय आङो दा बुट डाउन खालामखांबाय आरोना बिदि बारा हायाखै माने फार्स्ट टाइम नालाय आं बारा बिदिफ्रा साजोबो ओमफ्राय आङो दा आं एसे बेबायदि खालामनो नागिरदों आरोना नोंथांमोना एसे देखायनोसै नोंथांमोना नायबानो जाबाय एसे आखाइ नैबेफोरबायदिया माने आखाइफ्राबो एसे गोरा गोरा जानांगोन ना एसे गोरा गोरा जानांगोन एसे फ्रात फ्रिट जानांगोन माने आंनि आखाइया दा गुरैयैनो दङ आरोना नै गुरैयैनो दङ बेखायनो
आङो दा माने लाइफ बे नैबे लाइफांखौ माने सौफायगोन आरो ना हागोन ना हाया आंथ' मालाबाबो खुनु दिनबो सौफेरा रावखौबो ओमफ्राय आं दिनै माने सौफायगोन आरो नोंथांमोना नायबानो जाबाय आं ब्लगखौ आयौ जा गोराथार नै लोगोफोर दाबोनो बेबायदिल' जादों नै सौफायनो हागोन हाया नायदो नोंथांमोना आयौ मेंबाय साजोब्बाय साजोबो नै इदि आरो आखायानो स' लोगोफोर आं बेखौ एसे हाबायमोन आरोना नैखौ हाथायजोबनाय नङा नै आखाइफ्रां गोजा जाजोब्बाय नै आयौ गोजा जाजोब्बाय मेंबाय लोगोफोर गोलोमजोब्बाय आं लोगोफोर आखाइया गोजा जाजोब्बाय नै सौनाया थाम्फैयाबो नै ओरैनाबो गोजा आरोना स' आङो माने बारा हाजोबाखिसै माने ट्राइ खालामबाय थाबासो जायो नालाय बेफोर बुस्थुआ माने ओमफ्राय आङो ट्राइ खालामबाय थागोन एन्ड गोलोमजोब्बाय सयथिबो गोलोमजोबलायबाय नै स' आङो दा नोंथांमोननो एसे जाना देखायगोन आरोना आं मैया बानायदोंमोन बे बुस्थुखौ ओमफ्राय माने ब्लग लानाय जायाखै आरोना दिनैसो बानायगोन आं ओमफ्राय नोंथांमोननो एसे देखायनोसै नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना मा जानो नागिरदों स' लोगोफोर नै आङो दा खांख्राइ जानो नागिरदों आरो नै खांख्राइ बानायनायनि एकदमबारे
liran. Thank you so much लोगोफोर ओमफ्राय बेबायदि सापर्ट खालाम एन्ड लाइक शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ एन्ड दिनैनि भिडिअआ बेनो आरोना ओमफ्राय नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन बाय बाय लाभ इउ अल